बिसायख'थिनि सम नङाब्लाबो दोहौ बिसायख'थिनि दोहौ थाद'नाय गैयै दोलो बास्लायनाय थिग बेबायदिनो दिनैबो प्रमद बर' बिथांनि आरो 30 नं सिटनि बियारनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथांनि मावनाय आरो उनाव रायजोनि थाखाय मावनो लानाय थांखिफोरखौ मोजां मोननानै दिनै थांगाबारि गामिनि गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना काजलगाव थानाय UPPL दोलोनि ब्लक मावख'आव सा 30 सुबुंनिबो बारा राजबंशी हारिनि सुबुंफोरा UPPL दोलोआव आखाइ हमफैयो। উদ্দেশ্য এটাই আমি UPPL দলত জইন কৰাৰ পিছত আমি কাম কৰি যাম UPPL দল হৈ। ইয়াৰ আগত বেলেগ কোনো দলত আছিল নেকি? এনে কোনো দলত নাছিলোঁ, মই আগতে BJPত আছিলোঁ, BJPৰ পৰা ৰিজাইন দি ইয়াত আহিলোঁ। কিমান মানুহ জইন হৈছে? আজি 32 জন। 32। কিহৰ কাৰণে এই দলত আহিল? ইয়াত আমি নিয়ম নীতি চৰকাৰৰ বহুত মানে ভাল এটা কিবা আছে, ভাল পৰিচালনা কৰি আছে প্ৰমোদ বৰ ছাৰে, আৰু পৰৱৰ্তী সময়ত আমি কোচ ৰাজবংশী চেল এটা বনাব গৈ আছোঁ। কিমান মানুহ আহিছে? আজি 32 জন। কি পৰিকল্পনা আছে? আগন্তুক দিনত আমি কোচ ৰাজবংশী হৈ কাম কৰি যাম এই চৰকাৰৰ লগত থাকি পেলাই। হয়, আৰু বিশেষকৈ থেংকছ দিব লাগিব আমাৰ MLA ছাৰ জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়াক। थामजिनैसा जोंना राजबंशी लाइमोनफोरा सनु राय थांगाबारि गामिनि बिनि दैदेननायाव दिनै UPPL दोलोआव बिथांमोनहा जयेन जाफैबाय आरो आं फोथायदों जे दिनैहाय प्रमद बर' बिथां जोंनि मानगोनां चिफ बिथांनि बिटिआरखौ गोजोन थासारि लाबोनायजों लोगोसे फारफ्रोम बिथिं जौगानाय आरो मोनफ्रोमबो हारिफोरनि समान मोनथाय समान जौगानायनि थाखाय जिफोर खामानि मावनाय बेखौ नुनानै दिनैहाय गुबुन गुबुन हारि माहारि गुबुन गुबुन आफाद दोलोनिफ्राय दिनै UPPL दोलोआव राजनितिक दोलोआव हाबफैनो थाखाय दिनै जगाजग जागासिनो दङ आरो बिनिनो दिनैहाय 32सा राजबंशी लाइमोनफोरा दिनैहाय सनु रायनि दैदेननायाव दिनै जयनिं जाफैदों आरो माखासे समनि उनावनो आरोबाव 2-3 रोजासो बिथांमोननि हारिनि सुबुंफोरा जोंनि UPPL दोलोआव जयनिं जाफैबावगोन बियो रोखा जगाजग जाबाय थादों। गुबुन गुबुन जायगानिफ्राय बिथांमोना फैनानै जगाजग खालामदों आरो जयनिं जाफैगोन। सार नुनो मोनदि हाग्रामा महरै दिनै बुंदोंदि बियाब दाफामनायखौ आबसु आरो UPPLनि दैदेननायावनो बे गोरोन्थिया जादोंमोन, बे बेसेबां सैथो? नोंथांमोना मोनथिगौ जे थांनाय 2007 मायथाइयाव बिनि मोनसे प्रसेस सोलिदोंमोन आरो बे प्रसेसा जाहैबाय संबिधाननि मोनसे प्रसेस। मोनफ्रोमबो 25 बोसोरनि उन बियाबफोरखौ दाफामनाय जायो, समस्तिफोरखौ दाफामनाय जायो, रिकनस्टिटिउट खालामनाय जायो, डिलिमिटेसन खालामनाय जायो आरो बे संबिजिरनि दहाय लानानैनो दिनैहाय थांनाय 2007 मायथाइयाव जानांगौखौ एसे फावसैनानै दिनै 2023 मायथाइयाव बेखौ खालामनाय जादों। दा बेयाव संबिधाननि बाथ्रा, संबिधाना गोहो होदों इलेक्शन कमिशनखौ। इलेक्शन कमिशना जाहैबाय इन्डिपेन्डेन्ट मोनसे स्वतन्त्र मोनसे आफाद बियो। बेयाव सोरहाबा आखाइ होनाय सोरनिबा माने बेखौ दैदेननो नागिरनाय बे मालाबाबो जाया। बिथांमोना संबिजिरनि बायदियैनो जेफोर खान्थिफोर दङ बे खान्थि बायदिनो खालामदों। दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा जों नुदों जे थांनाय 15 बोसोराव दिनै गणबिच्छिन्न जानानै दं बिथांनि दोलोआ हाग्रामा महिलारिया। सुबुंफ्रा थांनाय 15 बोसोराव बिराद मोनसे आग्रहयै बिथांमोनखौ नेदोंमोन जे हारि माहारि जाथि जनगोष्ठीफ्रा समान मोनथाय समान जौगानाय मोनगोन, नैबेयाव गोजोन थासारि फैगोन होननानै नेदोंमोन। नाथाय बिथांमोना बहा गोजोन थासारि लाबोनो, हारिजों हारि दाङाबाजि खालामनाय, बर'नि राजनिथि लानानै फैबाय, जेराव गोबां मानसिनि जिउ खहा जाबाय, जेराव हारिजों हारि फोथायलायनो हायै जाबाय। दा बेबायदियाव मा जाबाय, बिथांमोना थांनाय बे 15 बोसोरनि उनाव गणबिच्छिन्न जाबाय, सुबुंफोरनिफ्राय जायखारनानै थांनांबाय। दिनै रायजो राजाखौ आरोबाव गावसिनि फारसे
मेगन फिदिंहोनो गोसो बोहोनो दिनै सोरनियावबा हाब्रु फुननो बिथांमोना नाजादों। दुलाराय बर' फरायसा आफादा जाहैबाय दिनै फरायसा आफाद, माहारियारि आफाद, समाजारि आफाद। बिथांमोना हारिनि राव थुनलाइ हारिमुजों लोगोसे समाजखान्थि रांखान्थि जौगानायनि थाखाय हाबा मावो। मालाबा राजखान्थियाव रायजो राजाफ्रा जेला थगायजायो, रायजो राजाफ्रा जेरै गोरोन्थि लामाजों मालाबा दैदेनजायो, बे समाव रायजो राजाखौ राजखान्थि सांग्रांथि खालामबोदों। जारिमिना बेखौ रोखा रोखायै बुङो आरो जों बयबो मिथिगौ। दिनै दुलाराय बर' फरायसा बादि गोथार मोनसे आफादखौ राजखान्थिनि मोनसे हाब्रु फुननो नाजानाया बे जोबोद मोनसे निन्दा खालामथाव, एकदम निन्दा खालामथारनांगोन जोङो। आरो हाग्रामा महिलारि बिथांखौ आङो धिक्कार होयो, निन्दा खालामो जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ माबा मोनसे दाय होनायनिफ्राय बिथाङा गोजानाव थाथों। मानोना जारिमिना बर'फोरनि जारिमिनाव बेखौ जों नुबोदों, जायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि हेंथायै गसंथाबोदों बिथांमोना समाजनिफ्राय दोरदलांनांदों, समाजनि मेगननि नोजोरनिफ्राय आनग्लेड जालांनांदों। बेखायनो बे जिनिसखौ थांनाय 15 बोसोरावबो बुजियाखै, दिनैबो बुजियाखै। ओंखायनो दिनैहाय समष्टि दाफामनायाव दिनै UPPL दोलोनि बाथ्राखौ बिथांमोना दाय होनो नागिरदों। बे जाहैबाय संबिधाननि मोनसे प्रक्रिया आरो बे प्रक्रियाखौ बाद होनानै जाया। बिथाङा दिनै राजनिति खालामदोंब्ला संबिधानखौ मोनथिखागौ, संबिधानखौ मोनथिगौबा संबिधाननि बादगा खोथाखौ मानो बुंबाय थादों। ओंखायनो आङो रायजो राजाखौ खावलायदों जे दिनै हाग्रामा महिलारि बायदि BPF दोलो जायफ्रानाखि समाजनिफ्राय रायजो राजानिफ्राय जाय खारलांबाय बे समाव गोजानाव गणबिच्छिन्न जाबाय, बेबायदि दोलो बेबायदि दैदेनगिरिफोरखौ खोथाखौ जों मालाबाबो खोनासंनायनि बाथ्रा गैया। बिथांमोनखौ जोङो नेवसिनांगौ, बिथांमोननिफ्राय जोङो जायखारनानै फैनांगौ। आरो दिनै प्रमद बर'नि दैदेननायाव बेयाव सुपार 50 जादों। दिनैहाय माने इन्जिनियारिंआव सुपार 50 जादों, दिनै UPSCआव सुपार 50 खालामदों, दिनै मेडिकेल लाइनाव। दा बेबायदि हाबाफारिखौ दिनै हाग्रामा महिलारिया माला लाफेरामोन। दिनै प्रमद बर'नि दैदेननायाव BTR सोरखारा मोनसे आसनि लादों। दिनैहाय गियान सोरां बिथांखि, अनसाय बिथांखि, रग निर्मुल, आलारि सोरां बिथांखि, जायजों जोङो फरायसाफोरनो, फिसा फालांगि खालामनायफोरनो, जायफ्रा बेमार आजार जाजादों बिथांमोननो, आरो जायफ्रा दिनैहाय जाय माने जोंनि मठ मन्दिरफोर जेराव दङ, गिर्जा दङ, जोंहा मस्जिद दङ, बायदि धोरोमारि थानसालिफोर दङ, बेखौ लुखांनायनि थाखाय दिनैहाय आलारि सोरां बिथांखि खालामदों। हाग्रामा महिलारियाथ' खालामाखैमोन। बेनिखायनो दिनैहाय रायजो राजाफ्रा बिभिन्न जाथि जनगोष्ठिया दिनै UPPL दोलोजों प्रमद बर'नि दैदेननायजों फैदों। आरो दिनैनि नैबे 32सा जोंनि राजबंशी हारिनिफ्राय दिनैहाय जगदान जानायनि खारनफ्राबो बेनो। बेखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा गोजानाव थाथों जे बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय। बुंबावदोंदि हाग्रामा महिलारिया प्रमद बर'आ सासे खिबदा मानसि, बियो न'आव ओंखाम जाला, गावनि अफिस सोंग्रा मावख'आव 5 स्टार हटेलनि मोनसे किटचेन बानायनानै बावनो ओंखाम जायो आरो सरकारनि फैसाजों जायो। बे बेसेबां सैथो? 5 स्टारनि होननानै बुङोबा बहाबा माने रेस्टुरेन्ट होननानै बुङोब्ला हाग्रामा महिलारियावसो जों जेरै थाङो ओरैनो नुयो। राजा लामाजों थां, बबे लामाजों थां, बेयाव हाग्रामा महिलारिनि माबा नङा माबा दङ। चन्दन ब्रह्मनि दङ, खाम्फा बरगयारि, देरहासार बसुमतारिनि माबा नङा माबा दङ। गुवाहाटियाव थांबावबो हाग्रामा महिलारिनि दङ। क'क्राझाराव नोङो थाय आसि एरनो गैयै जायगाफोर दिनै हाग्रामा महिलारिया बहाबा रेस्टुरेन्ट, बहाबा नोङो हटेल खुलिनानै लादों। गौरां हटेलफ्रालाय मानि सोरलै? दा बेफोरनोथ' ना। दा जाय मानसिया जेजों लोब्बा थाबाय थायो बे मानसिया गुबुनखौबो बिदिनो सानफ्राङो। सिखावा सिखाव सानफ्राङो, सादुआ सादु सानफ्राङो बयखौबो। दिनै गावहा हिसाब गैयै हाजोसे समान धोन सम्पति खामायनानै लाबाय, गुबुनखौबो बिथाङा बिदिनो सानफ्राङो। हाग्रामा महिलारिमोन बायदियासो दिनैहाय बहाबा थाङोबा स्टार हटेलाव थाहैयोनो, बहाबा थाङोबा बेबायदि नङाबानो थानो हायानो। दा माला हाग्रामा महिलारिखौ नुफेरदों जे लामानि बहाबा लामा दथ'खानि साहा दखानाव साहा लोंनाय? सोरबा खोन्थाफिननो रोंदोंना हाग्रामा महिलारिखौ? सोरखौबा खोन्थाफिननो रोंदोंना? जोंनि प्रमद बर' बिथाङा दाबो लामानि बहाबा गलायाव साहा लोङो। माला नुफेरदों हाग्रामा महिलारिखौ? बेखायनो बे बाथ्राया जाहैबाय जे दिनैहाय जाया गारा नङा गारा दिनै दाय फुननो नाजानाय। हाग्रामा महिलारि नों माने दिनैहाय BTR सोरखारा, प्रमद बर' दैदेननाय सोरखारा समायखिरा लाजेननायनिफ्राय दिनै बोसोरथाम जानो थांगासिनो दं। समायखिरा लानाय टाइमावल' हाग्रामा महिलारिया एसेम्ब्लियाव बिथाङा नुजाहैदों।
सेक्रेटारियेट बिथाङा गाहैदों बिनि उननिफ्राय थांनाय बे फ्राय बोसोरथामसोआ बियो माने एसेम्ब्लियाव गाहैयाखै बेयाव नों सेक्रेटारियेटआव थाङाखै बोरै बुंनो हादों बियो थांनानै नायबानो जाबाय हाग्रामा महिलारिनि सासन खालाव मा जादोंमोन सेक्रेटारियेट थांथावै रोखोम जादोंमोन मैला मैथा सेक्रेटारियेटनि कम्पाउन्डखौ नोङो फोसाबाखैमोन बेयाव हाबनाय एन्ट्रेन्स गेटआ माबायदिमोन थांनाय 15 बोसोरनि आरो नैबे 2.5 बोसोर बा 3 बोसोरनि गेजेराव मा मोनसे सोलायनाय फैखो दा बेयाव दिनै रायजो राजाफ्रा बिटिआरनि सेक्रेटारियेटजों खाथि सोमोन्दोआव थाफैदों सिगाङाव सोरमोन जायफ्रा थिखा खालामोमोन हयथ' जायफ्रा थाखा फैसाजों लेनदेन खालामो बिथांमोनाबोसो सौहैयोमोन दिनै रायजो राजाफ्रा मोजां मोनदों दा बेखायनो बिथाङा मेगन सानानै निस्सय बे खोथाफोरखौ बुंदों दा खुनु बेस गैया बे बेसलेस खोथा बियो आरो बे खोथाखौ दिनै रायजो राजाफ्रा निस्सय फोथाया आङो रायजो राजानि सायाव बिश्वास दं